खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ बे समाव आसामाव कर'ना भाइरासनि खैफोदाव बुंदों सावस्रि मन्थ्रिया जब कार्ड गोनांफ्रा 15 साननि मुजुरि मोनगोन देबब्रत सैकिया गिबि मन्थ्रिखौ सोंखारिदों रायजोनि माखासे जिल्लायाव दैबाना अक्सफर्ड इउनिभार्सिटियाव कर'ना भाइरासनि भेक्सिन बानायनाया खामानिया नैथि खोलोबाव दावखोबाय क्वारेन्टाइन सेन्टाराव दोनजानायफोरा नेमखान्थि मानियैया रायजो राजाफोरनि थाखाय गिखांनाय लाबोदों क्रिकेट गेलेनायनि थाखाय आईसीसीआ गोदान खान्थि फोसावदों आसामाव कर'ना बेरामिया सा 319 सिम बांबाय मणिपुरनि सा 300 नार्सफोरा कलकाता नागारनानै थांनांबाय गुरुग्रामाव सेनिटाइजार बानायनाय फेक्टरियाव अर पाकिस्तानाव उरां जाब्रबथायजों सा 80 सुबुंनि जिउ खहा दानिया आबुं रादाब आसामाव कर'ना भाइरास गाग्लोबजानाया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जाबोदों बे समाव आसाम आरो गुवाहाटी नोगोरमाया कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथियाव गैया शुक्रबारखालि हराव एमएमसीएच आव खौरां लाहैनाय समाव सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों मख'नो गोनांदि लकडाउननि जुनै गुबुन गुबुन रायजोआव थाबथाना थानांनाय आसामनि साफ्रोमबो सुबुंफोरनो जाय जायगायाव दं बेयावनो थानो थाखायबो सावस्रि मन्थ्रिया बयखौबो खावलायदों सावस्रि मन्थ्रिया बुंदों दि आसामाव कर'ना भाइरास गाग्लोबजानाय बेरामिफोरनि बिबाङा बांगासिनो थानायनि थाखाय एमएमसीएच आवबो बेरामि दोननो जायगानि आंखाल जाबाय बे समाव एमएमसीएच आव सा 6 आइजो बेरामिखौल' दोननो हानाय बिसना दंसै कर'ना भाइरासनि लकडाउन आरो अलखदनि समाव जब कार्ड गोनां सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां जब कार्ड गोनां साफ्रोमबो सुबुंनो 15 साननि मुजुरि होनो थांखि लादों रायजो सोरखारा आसामनि सा 4 मन्थ्रि फारियै नबकुमार दले रिहन दैमारि चन्दन ब्रह्म आरो भबेश कलिता मोना जुथुमनानै बे बिथांखिखौ लादों बबेखानि बे जथुमनि गेजेरजों जब कार्ड लेबारफोरनि सानफ्रोमबोनि मुजुरिखौ 213 रांसिम बांहोनाय जाबाय ओरैहाय कर'ना भाइरासनि अलखदनि समाव गुबुन गुबुन रायजोनिफ्राय आसामाव फैफिननाय लेबारफोरनोबो सोरखारा जब कार्डनि खाबु होनो थाखायबो मेलाव थांखि लानाय जायो असम जीविका मिशनआ कर'ना भाइरासजों जुजिनायाव मदद खालामनो थाखाय 65 लाख मास्क थियारि खालामदों आरो बै मास्कफोरखौ फाननानै सोरखारा 8 कौटि रां बुथुमनो हादों होननानैबो बिफानारि मन्थ्रि नबकुमार दलेया खौरांगिरि मेलाव बुंदों लकडाउननि खान्थि सिफायनायनि थाखाय आसाम विधान सभानि हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत सैकिया गिबि मन्थ्रि सर्बानन्द सनलखौ गोख्रों रावजों सोंखारिदों देबब्रत सैकिया दाय फोनांनाय बायदिब्ला गिबि मन्थ्रि सर्बानन्द सनलआ गावनो गावसोरनि सोरखारनि आयेन खान्थिखौ सिफायनानै लकडाउननि समावनो गावनि समस्ति माजुलियाव मोनसे मेल खुंनानै 2000 निबो बांसिन सुबुंफोरखौ थुबुर खालामदों आरो अनसुंथाइ रानदों बबेखानि सोरखारा गावनो जुदि लकडाउननि नेमखान्थिखौ सिफायोब्ला सरासनस्रा रायजोफोरखौल' लकडाउननि नेमखान्थि फालिनो बिथोन होननानै मा मुलाम्फा जानो गिबि मन्थ्रिनि बे खामानिखौ नुनानै गुबुन राजखान्थिगिरिफोराबो बेबायदि हाबाफारि आखायाव लानो हागौ बेनिखायनो गिबि मन्थ्रिनि बे हाबाया सोंखारिथाव जादों होननानै बुंदों देबब्रत सैकिया रायजोआव कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिया सोलिगासिनो थानाय समावनो आसामनि खना खनला बोसोरनि गिबि दैबानाया रायजोफोरखौ हालाय हाफाय खालामदों बोसोरनि गिबि दैबानाया लखिमपुर धेमाजि सनितपुर नगाव बरपेटा आरो माखासे जिल्लाफोराव लोमसावदों रिपर्टनि बायदिब्ला दैबानाजों लोमसावजानाय माखासे ओनसोलफोरनि रोजा रोजा थागिरि रायजोफोरा रैखाथि गोनां जायगायाव थाहैनो गोनां जादों होननानै मिथिनो मोननाय जादों मख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि अलखदनि समावनो रायजोआव दैबाना लोमसावलांनाया सरासनस्रा रायजोफोरनि जेंनाखौ बांसिन खालामदों ओरैहाय सुपर साइक्ल'न आम्फाना जे अखा हानायनि जुनै बुरलुंबुथुर दैमाखौ लाजेननानै रायजोनि माखासे गाहाय गाहाय दैमाफोरनि दैफोराबो बांबोदों होननानै मिथिनो मोननाय जादों मुलुगनाङै कर'ना भाइरास गोसारनाय आरो मानसि थैग्लुंनाय बांनायनिफ्राय बांगासिनो थानाय समावनो अक्सफर्ड इउनिभार्सिटियाव बानायगासिनो थानाय भेक्सिननि खामानिया नैथि खोलोबाव दावखोनाया मिजिंथिनाय लाबोनो हादों सुलुंनि बायदिब्ला ब्रिटेनआव बानायगासिनो थानाय कर'ना भाइरास भेक्सिननि ट्रायलआ नैथि खोलोबाव दावखोबाय बे खौरांखौ लानानै भारतआवबो पुनेयाव थानाय भेक्सिन बानायग्रा कम्पानि HII आ भेक्सिन ट्रायलनि खामानिखौ 80% जाफुंसारनायखौ मिजिं थिदों नैथि खलबनि ट्रायलआव जाफुंसारोब्ला बे बोसोरनि जोबनायसिमहालागै कर'ना भाइरासनि भेक्सिनखौ मोननो हागोन होननानै सानजादों मख'थावदि भेक्सिनखौ मानसिनि देहायाव आनजाद नायनो खामानिया जागासिनो दङ आरो बेयाव जाफुंसारोब्ला सा 10,000 मानसिनि देहायाव बे भेक्सिनखौ होनानै आनजाद नायबावगोन अक्सफर्ड इउनिभार्सिटियाव भेक्सिन बानायनाय आरो नायबिजिरनाय खामानिखौ दैदेननाय एन्ड्रियु पलार्डआ खौरां बिजोङाव मिथिहोदों दि स्टाडिनि खामानिया गोख्रोङै दावखोगासिनो नाथाय माब्लासिम भेक्सिनखौ जाफुंसारै बानायनो हागोन बेनि थि समखौ बुंनाया गोब्राब
गुबुन गुबुन जायगायाव थांनानै फैफिननाय आरो सन्देर जानायनि माखासे नखरनि सोद्रोमाफोरा क्वारेन्टाइन सेन्टाराव नेमखान्थि मानियैनि सुलुङा खाथि खालानि नखर आरो रायजो राजाफोरनि थाखाय गिखांनाय लाबोदों। मख'थाव दि कर'ना भाइरास गोसारनाय आरो सन्देर जानायनि आखुखौ मिथिसेयावबो आरो फोसावखानाय नेमखान्थि थासेयावबो बिटिसि ओनसोलनि गुबुन गुबुन क्वारेन्टाइन सेन्टाराव थानांनाय मानसिफोरा सोलो लानानै स्रोद स्रोदै बायजोआव ओंखारनायनि खौराङा ससियेल मिडियाफोराव मोननाय जादों। बेल' नङा, क्वारेन्टाइन सेन्टाराव थानायफोरा ससियेल डिस्टेन्सिं मेनटेन खालामनाय आरो मास्क गाननायबो नुवाखै खायसे क्वारेन्टाइन सेन्टाराव थानायफोरखौ। बबेखानि खायसे क्वारेन्टाइन सेन्टाराव सोरगिदिं इनजुर गैयिनि थाखाय आरो रैखाथिनि राहा गोख्रों नङिनि थाखाय नखरारिफोरा क्वारेन्टाइन सेन्टाराव थांनानै लोगो हमहैनायनिबो सुलुं मोननाय जादों। कर'ना भाइरासनि थाखाय जिरायनानै आरो बन्द जानानै थाथ'नाय क्रिकेट मेचखौ जागायनो नाजादों इन्टारनेशनेल क्रिकेट काउन्सिलआ। कर'ना भाइरासनि थाखाय माखासे खान्थि फालिनांगौ जानायखौ नोजोर होनानै फैगौ समनि क्रिकेट मेचफोरनि थाखाय गोदान खान्थि दादों आईसीसीआ। आईसीसीआ गोदान खान्थि फोसावनाय बायदिब्ला क्रिकेट मेच जाफुबाय थानाय समाव सासे गेलेगिरिया गावनि ससमा, टुपि एबा हेलमेटखौ आम्पायारनो लाहोथ'नो मोननाय नङा। बेनि अनगायैबो मेच गेलेफुबाय थानाय समाव सासे क्रिकेटारआ बाथरुमाव थांनो मोननाय नङा। बबेखानि आईसीसीआ ससियेल डिस्टेन्सिं मेनटेन खालामनायनि गेजेरजों क्रिकेट मेचखौ बानजायगोन फैगौ समाव। आसामाव कर'ना भाइरासनि गोसारनाया गिख्रंथाव महर लादों। शुक्रबार खालि मोनाबिलि 4 रिंगानिफ्राय 9:15 रिंगानि गेजेराव सा 43 सुबुंनाव कर'ना भाइरास सन्देर जानायनि पजिटिभ रिपर्ट मोनो। आसामनि देहा मन्थ्रि बिफाननि रिपर्ट बादियै मख'जानाय समनि गेजेराव तेजपुर क्वारेन्टाइन सेन्टारनिफ्राय सा 6, एमएमसीनि हस्पिटालनिफ्राय सासे, सीएमसी हस्पिटालनिफ्राय सासे, काछारनिफ्राय सा 6, सरुहोजाय क्वारेन्टाइन सेन्टारनिफ्राय सा 26 आरो नगाव, शिबसागर आरो तिनसुकियानिफ्राय सासे कर'ना भाइरास सन्देर जानाय मोनो। बेजों लोगोसेनो आसामाव कर'ना भाइरास सन्देर जानाया 23 मेनि सानजौफुसिमहालागै सा 319 सिम बाङो। कलकातानि गुबुन गुबुन हस्पिटालफोराव खामानि मावनानै थानाय मणिपुरनि सा 300 सो नार्सफोरा कलकाता नागारनानै मणिपुराव थांफिनबाय। कलकातानिफ्राय मणिपुराव थांफिननाय नार्सफोरा अजद होनानै खेंफोरथिनाय बायदिब्ला बिसोर कलकातायाव मुगैजानाय आरो नेवसिजानायजों भुगिनांदों। बेजों लोगोसेनो खायसे हस्पिटालफोरा बन्द जानायाव दानबान्थाबो मोनाखै। नार्सफोरा खेंफोरथियो दि हस्पिटालाव खामानि मावनानै हटेलाव थांफिनब्ला बिसोरखौ हाबनो होआ, लिफ्ट बाहायनो होआ आरो मुगैनाय राव बाहायो। बेनि अनगायैबो हाथाय बाजाराव थांनानै बिसोरखौ मुवा बेसाद बायनायावबो हेंथा होयो। जाउनाव नेवसिजानाय आरो मुगैजानायनि बोरलि जानांनानै कलकाता नागारनो गोनां जायो। दिल्लीनि गुरुग्रामाव सेनिटाइजार बानायनाय फेक्टरियाव अर खामनाय जाथायाव सोरगिदिं गिख्रंथाव थासारि सोमजिदों। सुलुंनि बायदिब्ला फेक्टरियाव गेस बेफ्रुनायनि जुनै सनिबारनि फुङाव सेनिटाइजार बानायग्रा फेक्टरियाव अर खामो। फेक्टरियाव अर खामनाया गिख्रंथाव थासारि जानायखौ नोजोर होनानै सोरगिदिंनि नखरफोरखौ जायखारहोदों। बेराफारसेथिं सेनिटाइजार फेक्टरियाव अर खामनायनि जुनै अर खोमोरग्रा हानजायाबो जोबोद सांग्रांथियै अर खोमोरनो गोनां जादों। बे फेक्टरियाव कस्मेटिक पारफिउम बानायो। बबेखानि सुलुं मोननाय समसिम फेक्टरियाव अर खामनाय जाथायाव सुबुंनि जिउ खहा जायाखै। शुक्रबार खालि पाकिस्तानाव गिख्रंथाव उरां जाब्रबथायजों सा 8 जिनि समाव जिउ खोमानाङो। सुलुंनि बायदिब्ला सा 91 दावबायारि आरो सा 8 क्रिउ गाखोनाय पाकिस्ताननि गंसे इन्टारनेशनेल उरांआ कराचियाव गंसे बिल्डिंआव सौग्रावनायाव जाथायाव सा 8 जिनि सुबुङा थैयो। जाथायनि बागै पाकिस्ताननि देहा मन्थ्रि आजराफि हुआ सुलुङाव मिथिहोनाय बायदिब्ला जाथायथिलिनिफ्राय सा 8 जिनि सुबुंनि गोथै सोलेरखौ शुक्रबारनि हरनि समावनो बोखांनो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।